आइएसपिएलनि 2022 खेलायाव लाख लाख रां जाख्ल'दों बिटिआर सरकारा। भिडिअ केमेरा खेबनायनि मुङाव 9,15,000 रां जाख्ल'दों बिटिआर सरकारा। मेथाइ रोजाबहोनायनि मुङाव 6,56,000 रां जाख्ल'दों बिटिआर सरकारा। आइएसपिएलनि खेलायाव मिडिया हाउसनि राइटिं पेड लानानै 9,15,000 रां जाख्ल'दों बिटिआर सरकारा। दिनैनि दिनाव जाख्ल'नाय गैयै सरकाराव जाख्ल'नायनि फोरमाना फैबाय। बेफोर गासै बाथ्राखौ बुंदों बिटिसि हालामनि देरहासार बसुमतारी मानगोनां गेदेरमा सुबुङा। खुलुमबाय। गिबियावनो आंनि एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोथारनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना सिगाङाव आं भिडिअ स्क्रिप्टआव बुंनायावनो नोंथांमोना निस्सय नुनानै बा खोनानानै बुजि मोन्दों, मिथि मोन्दों, नङा होमब्ला? लोगोफोर, दिनै आङो भिडिअखौ लानानै फैदों मानि सोमोन्दै होननानै बुङोब्ला नोंथांमोना बुजिया नङा बुजिखाबाय, थेवब्लाबो आं दिनै फिन बुंबावो। मानो होनबा जोंहा मैया बिटिआर हालामाव एबा बिटिसि ओनसोलाव रां मावजानि जथुमा जानायाव जोंहा बिटिआरनि मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा बे रां मावजानि जथुमा जोबनायनि उनावनो लोगो लोगो बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बुङोदि बिटिआर सरकारा गोबां बिदिनो बायदिसिना खेथ्रआव बा बायदिसिना किसुमान मिडियाफोरनि रां, किसुमान मोसानायनि बेलायाव, किसुमान मेथाइ खनहोनायनि बेलायाव गोबां रां दिहुननानै जाख्ल'दों होननानै। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मिडिया हाउसनि राइटिं पेड लानानैबो बिथांमोना 9,15,000 रां जादों होननानै मिथिनो मोन्दों। आरो जोबथारनायाव बिथां देरहासार बसुमतारीया बेखौनो बुंबावदों दि मिडियाफोरनि बे 9,15,000 रां बख'नायखौ मिडियाफोरनो होनो गोनां रांखौ सासेयाव मात्र 30,000 रांल' होदों होननानै। लोगोफोरा, निस्सय बिथांमोननि बुंनाय भिडिअखौ जोबनायाव नुलांनो थांगासिनो दङ लासै लासैनो। बिनि सिगां सिगां आं बेखौसो रिकुवेस्ट खालामहरो गासै रायजो राजाफोरनिसिम बा जोंहा गेदेरमा बिटिआर सरकारफोरनिसिम बा बिटिसि सरकारफोरनिसिम, जाय बिथांमोना दिनैनि दिनाव बेफोरबायदि जों पाब्लिकनि गोबां बायदिसिना लेखा पेपार बा बिलाइफोर देखायनानै बिथांमोना भारत सरकारनिफ्राय किसुमान रां दिरुन लाबोनाय बा किसुमान स्किमनि फान्डफोरखौ जब्द खालामना दोननाय बा पेन्डिं खालामना दोननाय बेफोरबायदि रांखौ बिथांमोना जों पाब्लिकनो एबा गैयै सुबुंफोरनो मोननांगौ जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय दङ बे मोन्थायफोरखौ दिरुननानै होयोब्ला मोजां जागोन होननानैसो आङो आपत्ति खालामहरो। दा बेनि गेजेराव जिथु निस्सय बिथांमोना सरकारफ्रा जिथु बेफोरबायदि भिडिअ केमेरा खेबनायनि मुङाव बा बबेबा ससियेल मिडियानि मुङाव किसुमान आइएसपिएलनि मुङाव रां दिरुन जामारदोंब्ला बिथांमोना बे रांफोरखौ दिरुनना होफिननांगौ होननानैसो जोङो आसा खालामहरो। दा बिनि गेजेराव आंनि बे एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो बिथांमोना निस्सय मा बुंहरनो सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहरदों। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि बे एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ जेन साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लोगोसे खनफा लाइक हरो भिडिअनि गेजेराव। आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो जाहाथे अल खालामना लायो, आंनि भिडिअ आपल'ड होनायनि नटिफिकेसना लगे लगे नोंथांनाव मोनहैनाय बायदि। आरो नोंथांजों आंजों अरायसम जों बेफोरबायदिनो सोरांब्लानो बा अखा नायब्लानो जोङो लोगो मोनलायबाय थागोन बा मोजां गाज्रि खोथाफोरखौ जों सावरायलायबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामहरबाय। दा जोबथारनायाव नोंथांमोना बै देरहासार बसुमतारी बिथाङा जोबथारनायाव मा बुंदों बिनि भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो। जाख्ल'नाय गैयै सोरखाराव जाख्ल'नायनि फोरमाना सोराङाव फैदों। आइएसपिएल 2022 खेलायाव भिडिअ केमेरा खेबनाय आरो मेथाइ रोजाबहोनायनि मुङाव लाख लाख रां जाख्ल'दों। भिडिअ केमेरा खेबनायनि मुङाव 9,15,000 रां। मेथाइ रोजाबहोनायनि मुङाव 6,56,000 रां। दिनै गोजां बोथोरनि बिटिसिनि रां बावजा जथुमा जानानै थाङो। बे रां बावजा जथुमा जानानै जोबखांनायनि उनाव बेरेखा हानजा एबा बिपिएफ दोलोनि एमसिएलए देरहासार बसुमतारीनि गोख्रों अजद। जितु आमार आइएसपिएल जितु खेल फाटिले नलेज फेस्टिभेल मेला फाटिले नलेज फेस्टिभेल और आइएसपिएल 6 शेड्यूल इंटार 6 शेड्यूलर जितु खेल फाटिले ताते एडुकेशन डिपार्टमेंटर परा 36 crore खेलर नामत पैसा खरस करिছে। आइएसपिएल खेलायाव मिडिया हाउसनि राइटिं पेड लानानै 9,15,000 रां बख'नानै जादों। आपनालोকৰ মিডিয়াৰ নামত আমি আপনালোকক তথ্য দিব পাৰোঁ যিসকলে 30,000 মিডিয়া হাউচক পেমেণ্ট কৰিছে। এই মিডিয়া হাউচৰ ৰাইটিং পেডত 9 লাখ টকা ৰিচিপ্ট দেখুৱাই পেলাই বিটিচিৰ পৰা পইচা ওলাই খাইছে।
नाथाय मेडिया हाउसनि सोद्रोमाया 30,000 रां मोनदों। মিডিয়া হাউসৰ পৰা এটা মিডিয়া মানে কিবা হাউসৰ পৰা 6 লাখ টকা পেমেণ্ট দিয়াৰ এটা স্লিপ তেওঁলোকে জমা দিছে, BTCৰ পৰা পইচা ওলাই খাইছে। সেই মানুহজনক 30,000 টকাহে পেমেণ্ট কৰিছে। दायो जोबथारनायाव नोंथांमोना गावनि खोमाजोंनो एबा गावनि मेगनजोंनो नुबाय आरो जाय सुबुंफ्रा जोबथारजासिम नायनानै फैदों बे बिथांमोना निश्चय बुजिदों होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय जाबाय आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय बिथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायदों बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो दा बेखौसो जों साननांगौ गोनां जादों निश्चय बिथांमोना थारैनो बेफोरबायदि रांखौ जाख्ल'मारदों नामा अब्ला जाख्ल'मारदोंबा दिनैनि दिनाव पाब्लिकआ मा फिननाय होयो बिनि सायाव आरो जुदिहाय बिथांमोना जाख्ल'आखैब्ला बै जाख्ल'नायनि फेमास खालामनाय बिथांमोनखौ मा रिएक्सन होयो बेखौ नोंथांमोन अर्थात पाब्लिकफ्रासो बिनि सोमोन्दै डिसकासखौ खालामनो हागोन बा बिनि फिननायखौ नोंथांमोना होनो हागोन होननानै आसा खालामहरबाय। दा जोङो बेखौनो हास्थायो जे बिथांमोना थारैनो जुदि रांखौ जामारदोंब्ला एबा जाख्ल'मारदोंब्ला बैफोरबायदि रांखौ दिरुनना होफिननाया मोजां जागोन आरो मानो होनोब्ला बेफोरबायदि स्किमनि मुङाव बा बेफोरबायदि फान्डनि मुङाव रां जानाया गोबां गिदिर दायनिगिरि जानानै फैयो। मानोना जुदि जामारदोंब्ला जों रायजो राजानि गोसो गोरबोआव गोबां दुखु दाहा थागोन आरो हांमा थागोन होननानै जोङो बेखौसो नुहुरो। मानोना नोंथांमोना हारिनि समाजनि मोजां खामानि मावनो फैदों जेला हारिनि थाखाय खामानिखौ मावलाङो बा समाजनि थाखाय मोजां खामानिखौ मावलाङो जेरै XNDB नि माखासे बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव फासिनानै दङ एबा जायफोर बिथांमोना गावबागाव न'खराव दङ बै बिथांमोननि केसफ्राबो दासिमबो जोबनानै थाङाखै एबा उइद्र' जानानै थाङाखै बै बिथांमोन बायदिनि थाखाय जाहाथे हारिनि थाखाय सोमावसारबोनाय बा हारिनि थाखाय नांबोनाय मानसिफोरनि जाहाथे जेंनाफोरखौ सुस्रांनानै होयो होननानै आं जोबथारनायाव आसा खालामहरबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जय हिन्द बर' हारि।